যারা মোতাইনো মানে মোতাইনো মানে পরক সুইলাই दङ এবং जोंबो इसोरनि थानि दियायो बिनि साग दाक्ति दाक्ति हामि बाजाथों बना खांखाय रेस खाय दंथं बिनि अनगायै जों सिनेमा सुरमा बाय इलेक्शनाव जों जत' वारियार्स जों सामोन थांनाय दाबो थांनाय दं खुब गाहाम रेसपन्स मानि दङ बेनि बागै बबाना थाइग्रि जों बबागोना साजा नोंथावाना दि बिनि बागै जों सामोन थां दङ हम हायख्लायै तबे जों नायनाय माने जों जेबो मेसेज मानि दंगा जत' गामि आमचाइनि बर'रक बारे जत' चिनि टिप्रा सारक गोबां मानो फन बाय फन बर'क जोंनाव खबर नाय दङ जों मा साका दावजरावबो गाहाम दं माने आयत अबस्था हामबाय जत' न'खरावनो मेजेनि बिसिनि मैदानाव चिन बुबाग्रा असुस्थ निनाय जों खानावैनाय जों सुरमा बाय इलेक्शन ना जों जतन खालायलायजा खायफाना आरो जों कक साबो जों जालालिया बुबाग्रा न मा इलेक्शन खानावैनाय खायफाना जों तरि गरि खबरावनो हायनायना बुबाग्रा मटामटि सुस्थ दं र' खानायनाय जों तो प्रग्राम काबार खायफायगे दा बुंनायना हिन फेमानि बुबाग्रा दा किसा जावैनाय किसा रेस खाय दंगा जों बुबाग्रानो डिस्टार्ब खायनानै थांलिया अबनो कबुंनाय आं जत' त्रिपुरानि जत' लोगोरावनो हायदि जतन जानजानि धर्म दङ जानजानि मानि मोताय दङ के बबा ख्रिस्टान हिन्दु मुस्लिम जतन नां कबुंनाय बुबाग्रानो बागै सुरि बायदि बुबाग्रा दति खाय साग हामबै बाजानानै बागैनाय सुरिलायदि आर যারা খ্রিস্টান রক যারা বৌদ্ধ গ্রাক রক বরবো সুরিদি नंनि খ্রিস্টাन बिसंथि खालायो आर हिन्दु रकबो नंनि मन्दिराव थाङै जा सुरिदि अमहायके कबुंनारबो सुरिमाबो कासा फान सुरिमानि बिसंथि खालायो बुबाग्रा हामतन तै बिति बिरायनि बिसंथि सुरिमानि बिसंथि खायो बुबाग्रा न हामतन निनाय जों गुरिरक जतन रक खालायजा जोंबो जतन खा खामजाक तफानो जों बुबाग्रानो जों रिक्वेस्ट खायनाय गत सुरमाव विधानसभा केन्द्रआव थानानै हिनि कग्रि जाखिनि बो फायकेना बिनि जे त्रिपुरानि फाटा हाव दंमोन बो मियाव बिनि फ्लाइट कैंसिलिंग फायमिया जे बिनि प्रोग्राम बो वीडियो कॉल खालायनाय प्रोग्राम चालखा खायफानो बतिनि फायनाय हिन साजाक बो बुलायखै कक नारगो बो केबनो थकिया जात बरक बिनि सरि हामियानि बिसिंथि फानो बो फाय मालायनायनि फाय एटेन्डिंनानि फाय बिनि प्रजाराव बिनि वारियार्स राव मालायनायनि बाय इलेक्शन फायनायनि हिनि बो अमहायकेन सा खा थनै फैकेना आपेन आजम साबिनि अमहाय उमा बागै बेलायकेन जों खा खामजाक बुबाग्रा खानाबो थानानै हिन दखानखाय जों अबनो बुबाग्रानो जों मानाराव खालायलायखै जावा एबं खालायलायनाय बुबाग्रा तैसे रेसन हाग्राथुन जों जाता जों जे बारे जों खालायलायनाय आइपानो सुरमावो बेलेके फिल काहामंगै दङ जतन चिनि वारियार्स रक त्रिपुरा मथा TWF YTF रक जतन खालाय जागै दङ आरो जों गासिबो बाकी करेका माहायके दूर प्रोग्राम खालाय दङ आरो बो वानानार ग्रेस चिनि प्रार्थी जिदिनाय बुबाग्रानो बन सानन बुबाग्रानो जों सामदां दङ